एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा हाजिरा मुजिरा मावनानै जाथोन सोरबाया टाउनाव सुइपार जानानै थाथोन सोरबा एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा टाउनाव सिथ्ला सिबनानै बा दखान सिबनानै 10 थाखा 20 थाखा मागिनानै जाथोन। गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली जोंनि एक्स एनडिएफबिनि जायफ्रा जेलाव दङ एनआईए केस नांनानै दङ बिथांमोनखौ मैयाहाय आं खोनानो मोनफिनदोंमोन साजा माने फासि बा मोनसे जोबथा साजा होनायनि बेफोरबायदि मोनसे राय जासिगोन होननानै खोनानो मोनदोंमोन आरो लोगोसे न'खरनि मानसिफ्राबो खोन्थाहरदोंमोन। हयतोबा आंनि बे चेनेलाव हगारदोंमोन आं भिडिअ बिथांमोननि जाखिनि भिडिअ रेकर्ड खालामनानै लानाय आरो गुबुन गुबुन चेनेलावबो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। थ' दिनैहाय गोजोन गोरोबथा जाबाय पिस एकर्ड जाबाय माबा माबि एकर्ड जाब्रुमलि जालाजोब्बाय। दिनैहाय जोंनि केसखौ एनडिएफबिनि केसआ बायबाय होननानै बुंदों बा जोब्बाय होननानै बुंदों। दिनै प्रब्लेमासो बारा जानो हमदों गोजोन गोरोबथा जाना फैनानै। प्रब्लेमा ओरैबायदि प्रब्लेम जानानै फैदों केसनि बारै मा बुंबावगोन केसनि बारै बुंजाखाला। दाना फैदो जों न'आव उदां थाबाय दे केस दङब्लाबो गैयाब्लाबो जों थाबाय। नाथाय जोंनि बे जायफ्रा दिनैहाय फासि होजाहां एनआईए नांनानै थानाय सोरनिबा 2012नि माबानि केसखौ लानानै एनआईएफ्रा मोखां खाथेलायना लाबोनानै खोन्थाफैयो बायदिसिना खोन्थाफैयो दिनै बिदि खोन्थाफैनानै बै केसखौ दिनैहाय मा खालामनानै दोनदों मा मुभ खालामदों सोर मुभ खालामदों बेफोरबायदि आरोखि। दा जोङो गोजोन गोरोबथा जानानै फैबाय केसनि बेलायावहाय आबसुफोरा दिपेन बर'मोना केसनि सोमोन्दै जेब्ला फासि होजाहां जायो बा माबा मोनसे जायो क्रेडिट लानो थाखाय बिथांमोना अनलि सावरायफ्लाबाय थायो। दिनैहाय उदां जानाय जायफ्रा एनआईए नांनानै थानाय बिथांमोननि केसखौथ' मालाबाबो नायफेरा। दिनै जाय रन्जन दैमारि सार बिथाङाबोथ' दिनै सुप्रिम कर्टआव नांनो गोनां जादों। दिनैहाय बिखौ नांनायाथ' बिनि सेप्टारखौ दोनथ' रन्जन दैमारि सारनि सेप्टारखौ दोनथ' बिथांजों लोगोसे जर्ज बर'नो रिफिकां गयारिनो बिथांमोननि केसखौ सेप्टारखौ दोनथ' बिनि अनगायैबो दादे जोंनि गुवाहाटि नैबे सेन्ट्रेल जेलाव दङ जायफ्रा दिनैहाय फेक्सन वाइसआव नायोब्ला दिनै सावरायग्रा ग्रुपनि एस ग्रुपनि दिनै बिथांमोना दाखालिहाय मैया सानसे जाबाय मैयानो राय होनांगौमोन। दा बिनि केसा मा जानानै दं दिनै बे सासेखौ होखांनायनि उनाव फासि जानाय लगे लगे बै सासे गुबुनाबोथ' फासि जागोन। दिनै सोरबा सासेया गोजोन गोरोबथा जानायनि उनाव सागान होखांनायनि उनावहाय सोरबाया दिनैहाय लेबेल मारिबा नलेज फेस्टिभेलनो माबा माबि फेस्टिभेल गावबा गावनि लाभालाभखौ होसोबाय थाबा जायाथ'। दिनै आबसुनि दिपेन बर' बिथांमोनाबो दिनैसो खनसे आं खोनानो मोन्दों इउनाइटेड फरामनि दैदेनगिरि बिथांमोननि खुगानिफ्राय कयेकथा बाथ्राखौ खोनानो मोन्दों जे सावरायहैगोननो। दासो दिनै सोरबा सासे फासि होजाहां बा राय होजाहां जानाय समावसो बेफोरबायदि सावरायनो लिंबा जायाथ' दिपेन बर' बिनि सिगां नोंथांमोना बिराद क्लस थानांगोन। बेफोरबायदि केसनिखौ जुदि खोनानो मोन्दों नोंथांमोनाबो दिनै मुभ खालामदों होननानै थाबायदों होननानै खोनानो मोन्दों। नाथाय बेफोरबायदि केसा दिनै मानो दिनैसिमबो मानो एफाराब मोजां नङा। नोंथांमोना दिनैहाय नलेज फेस्टिभेलनो माबा माबि फेस्टिभेलनो बायदिसिना बेफोरबायदियाव इन्टारेस्ट होबाय थानानै जेबो जानाय नङाथ'। दिनैहाय नोंथांमोना इन्टारेस्टआ माहाय होसिननांगोन। दिनै जों जायफ्रा सागानगिरिफोर बिथांमोना दिनै केस जानानै दङ बिथांमोननि फारसेबोथ' नोंथांमोना एसे गोसो होनांगोन ना। ओरैनो गोसो होआलाफानो बा नायालाफानो बायदिसिनायाव माबा माबिफोराव बेफोरबायदि मुखुब जाना थाबाय थाबा जानाय नङा। एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा मा अबस्था जानानै दङ ना नोंथांमोना लुबैदों नामा एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा हाजिरा मुजिरा मावनानै जाथोन सोरबाया टाउनाव सुइपार जानानै थाथोन सोरबा एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा टाउनाव सिथ्ला सिबनानै बा दखान सिबनानै 10 थाखा 20 थाखा मागिनानै जाथोन बिसोर बेफोरबायदिखौ हायो बेफोरबायदिखौसो लुबैदों नामा जोंनि दैदेनगिरि दानि सरकाराव थानाय बे प्रमद बर'आ बेफोरबायदिखौ लुबैदों नामा आरो दिपेन बर'आबो बेफोरबायदिखौ लुबैदों नामा? लुबैदोंबा लुबैदों होननानै सिदा खोथाखौ बुंनानै हो जों माबा मोनसे सिन्था खालामगोन। बेफोरबायदि ओरैनो जेब्ला फासि होजाखांनायनि सिगां फाजियानो दिनै मा होननानै बुङो दिनैहाय जोबथा साजायानो होजासिगोन जेलाव थानायफ्रा दिनैहाय फन हरग्लुंबाय थायो रायलायबाय थायो दिनै बेफोरबायदिया जोंनि सिगाङाव दुखु फोरमायहरो। बे गोजोन गोरोबथाया जोंनि गोजोन गोरोबथा नङा
बे सोरबा सासे सानैनि सोरबा फरायसा आफादनि सोरबा बे दिफेन बर'नि सोरबा बे प्रमद बर'नि बिसोरनिसो गोजोन गोरोबथा बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो नोंथांमोना ओरैनो जानला मानला बाथ्राफोरखौ एसे सिन्था खालामनानै बुंदोलै दिफेन बर'मोन नोंथांमोना पावाराव दङ नोंथांमोना जाखिनि मावनो हायो गोबां खालामनो हायो नोंथांमोनखौ जों दिनै आफाद हिसाबै गाज्रि मोनालै खिन्थु नोंथांमोना दिनै जायफोरखौ दिनैहाय इन्टारेस्ट होनायखौ नुनो मोनाखै बर'ननायनिखौ जेबो इन्टारेस्ट होनायखौनो नुनो मोनाखै दिनै जायफ्रा उदां जानांगौमोन बेफोरबायदि मानसिया उदां जानायखौ जोङो नुनो मोनाखै इलेक्सन खाथि सफैबाय नोंथांमोना मा इलेक्सनाव ओरैनो इन्टारेस्ट होनायखौ थांनोखौ लुबैदों ना मा ओरैनो गोजोन गोरोबथा बिटिआर माबा माबि होनग्लुंबाय थाबा जानाय नङा दिनै बिटिआरआ मा अबस्थायाव थांनो हमदों बेखौ एसे सिन्था खालाम बिटिआर बुंनायनि सिगां बिटिआर सोदोबखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनो हादोंना हायाखै राजहुवा भाबै जोङो लिरनो हादोंना हायाखै बे बाथ्राखौ एसे सिन्था खालामनाया मोजां थ' रायजोफोर दिनै आं भिडिअखौ बेखिनिखौल' लाबोनाय जादोंमोन आं बारा गोलाव खालामना बावैनो दोनथ'बाय जय बर' हारिनि